नोंबो जायो नामा? थांखु जायो हा? थांखु मोनलाबायो नोंसोरनावलाय? नखाय नैबेबो थांखु पेकेटखा बियो। माबा लेखाजों फिसा फिसा जुनानै लानोसै, सिनायलायो माने। नखाय नै नाय थांखुआ जाबाय, थांखुआ गारबायावनो। बे थांखु नङा जायोलै फाग्लानि। बे थांखु नङा आरो। फाग्लासो जागोन। जा मोजां लेखाजों जुलायबावगोन फिसा फिसानो, सिनायलायो। थांखु जाग्राजोब सयथिबो, बिमा बिफायानो जायोदां, ओंखायनो फिसाफ्राबो सोलोंजोब्बाय। बिमा बिफायानो थांखु बिरि सिगारेट सोबग्राबा फिसाफ्राबो जाखागोनानो। जाय आबहावायाव थायो बे आबहावाखौ सोलोंखायो बयबो गथ' गथायफ्रा। हारसा गथ'फ्रा बिदि नङालै। दाना जाबाय मेथाइया दोनबाय आरो बे सिङावहाय नामा? गोदान नियम आरो बियो, गोदान नियम। थांखुआ नुबाय माबायदि फिसा फिसा जायगायाव लानानै। आरो नोङो गासिबो थांखु दांना नोङो आरो दांबावनोसो मोनाबाय। आरो बे गावहर गासिफाजिनो मोनो। बे मा बुस्थु? लेखाया मा ओरैनो मोनदों बेफोर खाथाफ्रा लेखाफ्रा? फाग्लानि मोजां मोजां खाथाखौनो सेस खालामजोब्बाय, बिसिजोब्बाय। बिमा बिफाया बायना लाबोनोसै, ओमफ्राय फिसाफ्रा बिसिनानै गारलाजोबनोसै। एफा मोजां मोजां खाथाखौनो सेस खालामजोब्बाय। बेहायथ' नै जेबो लिराखै, नै बेहाय जेबो लिराखै। मा बुस्थु बेलाय? साला एफा मोजां मोजां खाथाखौनो सेस खालामजोब्बाय, नाखै बिसिजोब्बाय। बिरफुं स्टिक, बा बिरफुं स्टिक। आंबो नोंखौ मोजां मोजां मोनखोमायोमोन, बे समावनो आंनि गोसोखौ बोदोर खालाम बारा सना नोंनि खानायखौ मेगि बायदि नुयो सना, नोंनि खानाया माबोरै बिब्दि जाखो? नोंखौ जा समायना नुयो सना, नुजेननायनिफ्रायनो फाग्लि जादोंमोन आं। नोम्फा ओमफ्राय नैबे मा होनो? नोम्फा ओमफ्राय नैबे मा बुस्थु? आया खोनानाय मासे असायब बियो। बे हिनजावनि ना हौवानि बेलाय? हिनजाव लिरनायसो बियो। बे गलालाय बे गखाला। ओइ बे गला बियो मा एसेबां गाज्रि भाषा नुखाय। मा बुस्थुसो? मासेबां गाज्रि भाषा लिरदों बियो, असायब बे गथ'आ। मा हरलाय हरलाय बेलाय? असायब लायो। बिरफुं स्टिकबाव, स्टिक माथो लावथिसो, बिरफुं लावथि नामा? जों क्लासाव थांनानै सोंहैलाय सार। बे मा क्लासनि बियो बिरफुङा? जोंनि क्लासनिबो जानो हागौ, ओइटनिबो जानो हागौ। बिरफुङा साबसे दङ दाहाय लिस्ट खालामदे। बिरफुङा साबसे दङ? बिरफुं नामा साबसे दङ? सानै ना र' साला। औ औ मासे असायब गथ' बियो, एथ' गाज्रि भाषा लिरनाय, लाजिनोबो रोङा। सोर बिमाया बेखौ जोनोम होआलै? सोर बिमा बिफानिफ्राय जोनोम मोननाय बियो? सेस नै मेथ्स लिरदोंमोन बाहाय बेखौनो बिसिजोब्बाय सेस नट्स खाथाखौनो बिसिबाय नै मानि जाहोनाव बिसिखो बेखौ सोरनि बियो बे सोरनि मिथिया मिथिया बे बिसिना सोरनिमोन बे माबानिसो गेरेम गेरेम ना र' गेरेमाबो मोनसिगोन जे एफा मोजां नट्स खालामनाय खाथाखौनो बिसिबावबाय आচ্ছা मानि जाहोनाव बिसिखो बियो आखर गाज्रिनि थाखाय नामा गोदाव सोरावनो नों फैसा ओरैहाय नों गोदाव सोरावनो सोरखौ गोसो नोंलाय सोर बे माथो बे लेथ्रा मा नोंनि मा लेथ्रा बेलाय बे नङा बे उन्दै दंबावो उन्दै बे लिरफेरा लिरफेरा बे हरजानायसो सिख्लासो हरदों बेखौ साला हा हे बे आलदाबावसो नै एकदम गाज्रि भाषा लिरबावनायसो ओमफ्राय लास्टाव बे मा भाषा बेलाय हा होमबा बे नङा बे गिदिरसो बे सोरनि बे बिरफुं स्टिकबाव उन्दैसो स्टिक मानि मा लावथि नङा बिरफुं लावथि उन्दैसो लिरदों बे गिदिरसो फरायनि मा फाग्ला जालाजोबखो नोंसोरो नै बिनि मानसियासो लिरदों नै सार बैलाय बैनि बैनियासो नङा बे हिनजाव हरनाय ना हौवा हरनाय बेलाय हिनजावफोर हरनाय सार बेयो हिनजाव हरनाय ओमफ्राय नामाबो गैया ओमफ्राय माथो नाम गैया बेनोथ' आं नङा सार अबे जायगायाव मोना बे मानसिनाव सोंदों नै बे बिसिनाव मोनदों बे गखा बे बिसिना बिमाया बे बिसिनाव औ बिसिनि बिनि बिसिनायाव मोनदों सोरनि बे बिसिनाया आखर चेक खालामगोन आं मिथिबायना नोंनो मारबा नों जिखाबाय गसंखाबाय मा जिनिस होनदों बियो थांदो।